प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारा थांनाय 5 बोसोराव गुबुन गुबुन बिथिङाव जौगाहोनायजों लोगोसे सोलोंथाइ बिथिङावबो जौगाहोनायाव गोजान जाना थायाखै। थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा सोलोंथाइ बिथिङाव यूपीएससी, एपीएससी, जेईई आरो नीटनि थाखाय सुपार 50 मिशननि गेजेरजों गोबां दुखुथिया नखरफोरनि फरायसाफोरखौ गोबां हेफाजाब होबोगासिनो थादों। नंगौ, दुखुथिया नखरनि खायसे गथ'फोरा यूपीएससी, एपीएससी, जेईई आरो नीटनि थाखाय फरायनो गोसो गुदुंब्लाबो रांखावरि आंखालनि थाखाय गोजान जायगायाव मोजां सोलोंथाइ लानो हाया एबा कोचिं लानो हाया। बेखौ नोजोर होनानैनो बिथां प्रमद बर'आ बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों गैजायै दुखुथिया नखरनि फरायसाफोरखौ हेफाजाब होनायनि थांखिजों गोजान जायगायाव मोजां सोलोंथाइ लानो थाखाय खाबु होदों। फिन बिथां प्रमद बर'आ यूपीपीएल दोलोआ सरकाराव फैफिनोब्ला सोलोंथाइ बिथिंखौ आरोबाव बांसिन मोजां खालामनो एबा जौगाहोनो थाखाय माखासे रादायफोर लाबावदों। गिबियावनो दं सोलोंथाइनि बिथिङाव गियान सोरां बिथांखिखौ 1 लाख गैजायै फरायसाफोरनो साफ्रोमनोबो 5,000 रां अनसुंथाइ होनो थाखाय थांखि लादों। पीएचडी आरो हादर गेजेरारि फेल'शिपजों लोगोसे गासै एसटी, एससी, ओबीसी, पीडब्लिउडी, ईडब्लिउएस नखरफोरनि थाखाय फरायसाफोरनो स्कलारशिप होनो थाखाय थांखि लादों बिथां प्रमद बर'आ। आरो सुपार 50 मिशनखौ सुपार 5,000आव फेहेरनो थाखाय थांखि लादों बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिटिआरनि मोन 40 बियाबफोराव लाइमोन आदब रोंगौथि मिरु गायसननो थाखाय थांखि लादों। आरो लाइमोन साख्रि थिसनथाइ हाबाफारिखौ गं 50 फरायसालिमासिम फेहेरनाय जागोन आरो ग्रेजुवेट साख्रि थिसनथाइ फारिलाइ सोरजिनायनि थांखि लादों बिथां प्रमद बर'आ। रांखावरि आंखालनि थाखाय यूपीएससी, एपीएससी, जेईई आरो नीटनि थाखाय सोलोंथाइ एबा कोचिं लानो हायै दुखुथिया नखरनि फरायसाफोरा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारनि मददजों बड'फा सुपार 50+ कोचिंनि गेजेरजों मोजां सोलोंथाइ लानो हानानै गोजोननायजों लोगोसे प्रमद बिथांखौ साबायखर बावदों आरो बे सुपार 50 बिथांखिखौ इयुनावबो लांबाय थानो थाखाय खावलायदों। आङो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि अन बिहाफ अफ सुपार 50 जानानै आङो दिनै बिटिआर गभर्नमेन्टखौ थेंक इउ स' माच होनो नागिरदों कि जोङो बेबायदि गोदान निउ स्टेटआव दिल्लीयावहाय जोङो फैनानै माने जोङो जोंनि कोचिं खालामगासिनो जों रां होआलासिनो जोङो बिटिआर गभर्नमेन्टआव सापर्ट खालामनायनि थाखाय जोङो स' माच थेंक इउ। खुलुमबाय सार, आंनि मुङा थरायना दोनदों बर'। आं जोबोद गोजोननाय मोनो आङो सुपार 50आव फैनानै आङो बिदि कर्स लानो आं अपरचुनिटि मोनो। बिनि थाखाय आं नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरो। खुलुमबाय, आंनि मुङा जिके गयारि। आं बाक्सा सालबारिनिफ्राय नैबे बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50+ सिभिल सार्भिसनि जा कोचिं होदों बे बिटिआर गभर्नमेन्टनि इनिशिएटिभ। बे इनिशिएटिभआव आंबोहाय नैबेवहाय दिल्लीनि बाजीराव एन्ड रेड्डी इन्स्टिटिउटआवहाय कोचिं लागासिनो दङ। बे कोचिं लानायजों आं दासिम नैबे नै दानसो जाबाय। बेवहाय आं मोजां एक्सपिरियेन्स मोनदों। बे इनिशिएटिभआ जोंनि थाखाय जोबोद हेल्पफुल। माने जोंनि माने बिटिआरनि जा एसपायरेन्टफोर बिसोरो मेक्सिमाम एसपायरेन्टफोरानो माने पुर बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय। माने बिथांमोना नांगौ बायदि गाइडेन्स लानो हाया। थामहिनबा नैबे दिल्ली बायदि गोजान जायगायावहाय यूपीएससीनि थाखाय थियारि खालामनो एसे गोब्राब जायो। बेनिखायनो बिटिआर गभर्नमेन्टनि जा इनिशिएटिभ बे इनिशिएटिभआ जोंनि थाखाय जोबोद हेल्पफुल। माने गोबां सुबुंफोरा आसा थिना थायो माने सासे सिभिल सार्भेन्ट जानो। बेखायनो नैबे इनिशिएटिभखौ आं जोबोद मोजां होननानै आं बुंगोन। बेखायनो आं बिटिआर गभर्नमेन्टसिम बेखौल' आसा खालामगोन माने उनावहायबो नैबे बिथांखिखौहाय आवगायलांबाय थायो। मानो होनब्ला बेयो जोंनि फिउचारनि थाखाय, जोंनि बर' हारिनि थाखाय आरो जोंनि बिटिआरनि थाखाय जोबोद मोजां इनिशिएटिभ जाहैगोन। जोंनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50+ एसपायरेन्टफोरनि जानानै आं बिटिआर गभर्नमेन्टसिम थेंक इउ जासिहरो। गोजोन्थों। নমস্কাৰ, জয় জয়তে সকললৈ আগন্তুক শাৰদীয় দুৰ্গা পূজাৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। মই জিতুল কলিতা বৰ্তমান বডৌফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম সুপাৰ 50+ জৰিয়তে দিল্লীত বাজিৰাও এণ্ড ৰেড্ডি ইনষ্টিটিউটৰ পৰা यूपीएससी सिविल सार्विसৰ কাৰণে মই প্ৰস্তুতি চলাই আছোঁ। পোনপ্ৰথমে মই বিটিআৰ চৰকাৰক ধন্যবাদ ও কৃতজ্ঞতা জ্ঞাপন কৰিছোঁ। বিটিআৰ চৰকাৰে যি শিক্ষাৰ উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত বডৌফা ইউএন ব্ৰহ্ম সুপাৰ 50+ৰ দৰে পদক্ষেপ
লৈছে তাৰ জৰিয়তে আমাৰ দৰে দৰিদ্ৰ জকাইচুকীয়া গাঁৱৰ ছাত্ৰয়ো জাতি ধৰ্ম নিৰ্বিশেষে আহি দিল্লীৰ দৰে মহানগৰীত সম্পূৰ্ণ বিনামূলীয়াকৈ সৰ্বভাৰতীয় পৰীক্ষাৰ বাবে প্ৰস্তুতি চলাব পাৰিছোঁ। তাৰ বাবে আমি Btr চৰকাৰৰ ওচৰত চিৰকৃতজ্ঞ। এইদৰে যাতে আগন্তুক দিনতো শিক্ষা স্বাস্থ্য নিয়োগ যাতায়াতৰ ক্ষেত্ৰতো এনেদৰে পদক্ষেপ লৈ তাৰে কামনা কৰিছোঁ। শিক্ষাৰ উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত লোৱা এনেকুৱা ধৰণৰ প্ৰচেষ্টাৰ জৰিয়তে আগন্তুক দিনত বড়োলেণ্ডক এদিন বিশ্ব দৰবাৰত প্ৰতিষ্ঠিত হ'ব বুলি আশা ৰাখিছোঁ। সৰ্বশেষত বড়োলেণ্ডৰ সৰ্বাংগীন উন্নতি কামনা কৰিছোঁ। ধন্যবাদ।